BJP आरो UPPL एलायन्स सरकार दानानै बिथांमोना जोंखौ एखेबारे मार्जिन भराव देरहादोंब्लाबो मार्जिनब्लाबो जोंखौ एखेबारे नारगारनानै बिथांमोना UPPL आरो BJP सरकार दानायाव जोङो लामा गोथेनाय मोनदों। बिनि थाखाय जोंना रेवरेवा सारा गामि गामि ओनसोलफ्राव गोबां खोथा होबोनाय दंमोन जे आंखौ देरहाहोयोबा आङो नोंसिनि गामाव बेखौ मावगोन बेखौ मावगोन बेखौ मावगोन होननानै खिन्थु जोङो रुलिंआव थायालाबानो बिरोधि जानानै थायोबा मोनसेबोखौ मावनो हाया होननानै रेवरेवा सारा BJPआव लोगो जाहैबाय। जोंबो थिग बेबायदिनो माबा मोनसे आसा खालामनानै जोङो BJPआवनो जगदान जाहैदोंमोन। खिन्थु जोङो BJPआव जगदान जानानै जोङो नुबोबाय दिनै BJPआ स्टेटनि खिन्थु बिसोरो 9थासो देरहानानैब्लाबो बिसोरो जोंजों एलायन्स जानानै माबाखाबाय माबाफाजोंहाय UPPL सरकारजों खिन्थु मा खालामबाय BJP दोलोनो बिसोरो मोनसेबो हराखिसै आरो खामानि दामानि जेबो गैया। एखेबारे जोङो जेखौ आसा खालामदोंमोन जों जेबो मोनाखै। दा जोङो एखेबारे आरो दिनैहाय जोङो नायबोबाय दिनै BJPनि जे साल सलन बिसोरनि राजनितिक एखे बर' हारिनि थाखाय गोबां अलखदाव थांगासिनो दङ। नोंथाङा BJPआव दंमोन? आङो BJPआव दंमोन। दिनै आङो दा दिनैहाय 18 थारिख सेप्तेम्बरनि 18 थारिखआव आङो दिनै आङो BJP दोलोनिफ्राय खेबसेनो जोङो 17 जन फैदों। 17 नङा ब्लकनि जमदुवार ब्लकनि गोबां ओरै साहा खोलाहा सानजाहा आरो सोनाबहा गासैनिफ्राय जोङो बेबायदि फैबाय आरोखि।